बाजिनैथि मुलुगनां एनभाइरनमेन्ट डे आबहावा सान बे आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे जोङो दिनै बर'लेण्ड हालामनि 3थि नेशनेल पार्क सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामा आरो ओपनिं खालामनायजों लोगोसे दिनै जोंनि बिटिसि हालामजों लोगोसे नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो देरसिन बाटारफ्लाइ मिउजियाम एन्ड कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ जोङो दिनै बेखेवबाय। खोब गोजोननाय मोनदों। बे जोंनि बिटिसि हालामाव थानाय 230 जोंनि जा गुबुन गुबुन मा होनो स्पेसिसफोर जोंनाव दङ बाटारफ्लाइ, बेखौ जोङो दिनै रिसार्च खालामनो बेवहाय थांनो हासिगोन, बेखौ जोङो फोथांना लाखिनो हासिगोन आरो बियो जोंनि मुलुग दरबारावहाय मोनसे टुरिस्ट सेन्टार जानो फैगासिनो दङ। खोब गोजोननाय मोनदों। गोमालांनाय बुस्थुफोरखौ जोङो दिनै रिकभार खालामफिननो हानाय। दिनैनि बे गोथार सानाव आं बिसेस बुंनो गोसो गैयामोन। आं बेखौल' बुंगोन, हाग्रामाया 3000 बिगा दिनै हाग्रा रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान खालामदों। खिन्थु जोङो 1000 हेक्टर बिगाखौ जोङो जेरै रिकभार खालामनानै हाग्रा ओनसोल बानायनो नाजादों आरो जों बानायफिनदों। बेनो जोंनि डिफारेन्सआ। बाजिनैथि मुलुगनां एनभाइरनमेन्ट डे आबहावा सान बे आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे जोङो दिनै बर'लेण्ड हालामनि 3थि नेशनेल पार्क सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामा आरो ओपनिं खालामनायजों लोगोसे दिनै जोंनि बिटिसि हालामजों लोगोसे नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो देरसिन बाटारफ्लाइ मिउजियाम एन्ड कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ जोङो दिनै बेखेवबाय। खोब गोजोननाय मोनदों। बे जोंनि बिटिसि हालामाव थानाय 230 जोंनि जा गुबुन गुबुन मा होनो स्पेसिसफोर जोंनाव दङ बाटारफ्लाइ, बेखौ जोङो दिनै रिसार्च खालामनो बेवहाय थांनो हासिगोन, बेखौ जोङो फोथांना लाखिनो हासिगोन आरो बियो जोंनि मुलुग दरबारावहाय मोनसे टुरिस्ट सेन्टार जानो फैगासिनो दङ। खोब गोजोननाय मोनदों। गोमालांनाय बुस्थुफोरखौ जोङो दिनै रिकभार खालामफिननो हानाय। दिनैनि बे गोथार सानाव आं बिसेस बुंनो गोसो गैयामोन। आं बेखौल' बुंगोन, हाग्रामाया 3000 बिगा दिनै हाग्रा रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान खालामदों। खिन्थु जोङो 1000 हेक्टर बिगाखौ जोङो जेरै रिकभार खालामनानै हाग्रा ओनसोल बानायनो नाजादों आरो जों बानायफिनदों। बेनो जोंनि डिफारेन्सआ। बाजिनैथि मुलुगनां एनभाइरनमेन्ट डे आबहावा सान बे आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे जोङो दिनै बर'लेण्ड हालामनि 3थि नेशनेल पार्क सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामा आरो ओपनिं खालामनायजों लोगोसे दिनै जोंनि बिटिसि हालामजों लोगोसे नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो देरसिन बाटारफ्लाइ मिउजियाम एन्ड कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ जोङो दिनै बेखेवबाय। खोब गोजोननाय मोनदों। बे जोंनि बिटिसि हालामाव थानाय 230 जोंनि जा गुबुन गुबुन मा होनो स्पेसिसफोर जोंनाव दङ बाटारफ्लाइ, बेखौ जोङो दिनै रिसार्च खालामनो बेवहाय थांनो हासिगोन, बेखौ जोङो फोथांना लाखिनो हासिगोन आरो बियो जोंनि मुलुग दरबारावहाय मोनसे टुरिस्ट सेन्टार जानो फैगासिनो दङ। खोब गोजोननाय मोनदों। गोमालांनाय बुस्थुफोरखौ जोङो दिनै रिकभार खालामफिननो हानाय। दिनैनि बे गोथार सानाव आं बिसेस बुंनो गोसो गैयामोन। आं बेखौल' बुंगोन, हाग्रामाया 3000 बिगा दिनै हाग्रा रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान खालामदों। खिन्थु जोङो 1000 हेक्टर बिगाखौ जोङो जेरै रिकभार खालामनानै हाग्रा ओनसोल बानायनो नाजादों आरो जों बानायफिनदों। बेनो जोंनि डिफारेन्सआ। बाजिनैथि मुलुगनां एनभाइरनमेन्ट डे आबहावा सान बे आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव
आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे जोङो दिनै बड'लेण्ड हालामनि 3थि नेसनेल पार्क सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामा आरो अपेनिं खालामनायजों लोगोसे दिनै जोंनि बिटिसि हालामजों लोगोसे नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो देरसिन बाटारफ्लाइ मिउजियाम एन्ड कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ जोङो दिनै बेखेवबाय। खोब गोजोननाय मोन्दों। बे जोंनि बिटिसि हालामाव थानाय 230 जोंनि जा गुबुन गुबुन स्पेसिसफोर जोंनाव दङ बाटारफ्लाइ, बेखौ जोङो दिनै रिसार्च खालामनो बेवहाय थांनो हासिगोन, बेखौ जोङो फोथांना लाखिनो हासिगोन आरो बियो जोंनि मुलुग दरबारावहाय मोनसे टुरिस्ट सेन्टार जानो फैगासिनो दङ। खोब गोजोननाय मोन्दों। गोमालांनाय बुस्थुफोरखौ जोङो दिनै रिकभार खालामफिननो हानाय। दिनैनि बे गोथार सानाव आं बिसेस बुंनो गोसो गैयामोन। आं बेखौल' बुंगोन, हाग्रामाया 3000 बिगा दिनै हाग्रा रिजार्भ फरेस्टखौ धंस' खालामनानै साहा बागान खालामदों। खिन्थु जोङो 1000 हेक्टर बिगाखौ जोङो जेरै रिकभार खालामनानै हाग्रा ओनसोल बानायनो नाजादों आरो जों